रादाबखौ फरायदों आं प्रनय दैमारि। दिनैनि गाहाय रादाबबो दङ। बिजनियाव खुंनाय आइजोफोरनि थुबुरमायाव प्रमद बर'आ बाहागो लादों। आसामखौ 6 दाननि थाखाय गोजोन गैयै रायजो फोसावबाय। क'क्राझार CITखौ कन्टेनमेन्ट जन फोसावबाय। महामृत्युंजय मन्दिराव नखर मन्त्रि अमित शाह। दरबा रायजोनि बिसायख'थिनि खालारखौ 3 मार्च खालि फोसावनो हागौ। सोरखारनि हेंथा बुंग्राफोरखौ दबथायनो AFSPA खौ जाबसिनदों। इन्डियान सुपार लीग ISL आव मैया मुम्बाइ सिटी FC आ देरहानो हादों। मुंदांखा स्टार बक्सिं गेलेगिरि विजेंदर सिंहआ फैगौ मार्च दाननिफ्राय गेलेफिनसिगोन। रानि एलिजाबेथनि सोमोन्दोनि सासे सुबुंखौ 10 दाननि थाखाय साजा। दानिया आबुं रादाब। आइजोफोरनि गावसुंथा हानजाफोरा सोरखारनिफ्राय 80,000 राङारि अनसुंथाइ मोनगोन। बेनिनो 50,000 रांखौ आसाम सोरखारा आरो 30,000 रांखौ BDC सोरखारा होगोन। चिरां जिल्लानि बिजनियाव बानजायनाय आइजोफोरनि थुबुरमायाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ फोसावदों BDCनि गाहाय प्रमद बर'आ। बे सुबुं थुबुरमायाव प्रमद बर'आ फोसावनाय बादिब्ला BDC सोरखारा गिबि खोन्दोआव मोन 400 गावसुंथा आफादफोरनो 30,000 रां अनसुंथाइ होनो लाहार फाहार खालामदों। बेनि अनगायैबो BDC सोरखारा मोन 200 गावसुंथा हानजाफोरनो अमा बोरमा फिसिनायनि थाखाय 30,000 रांनि बिथांखि थियारि खालामदों होन्नानैबो BDCनि गाहाय प्रमद बर'आ फोसावदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि बिजनी सहराव थानाय बिजनी जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै UPPL दोलोनि बानजायनायाव आइजोफोरनि सुबुं थुबुरमा जानानै थाङो। UPPL दोलोआ दिनै बिजनीआव बानजायनाय चिरां जिल्लानि आइजोफोरनि थुबुरमा एबा महिला समार'हआव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। UPPL दोलोनि आफादगिरि आरो BDCनि गाहाय प्रमद बर'आ। आइजोफोरनि बे थुबुरमायाव बाहागो लानानै BDCनि गाहाय प्रमद बर'आ BTR ओनसोलाव आइजोफोरखौ जौगाखां होनायनि थाखाय BDC सोरखारा लानाय माखासे बिथांखिफोरखौ रायखांनायजों लोगोसे मोनसे समाज जौगानायाव आइजोफोरनिबो गाहाय बिबान दङ होननानै बुंदों। बबेखानि बिटिआर हालामनि गामियारि ओनसोलनि रांखान्थियारि थासारिखौ लानानै गावनि गोसोआवबो गाबखांनाय सोमजिदों आरो बे रांखान्थियारि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय BDC सोरखारा नाजागोन होननानैबो प्रमद बर'आ बुंदों। मख'नो गोनांदि आइजोफोरनि गावसुंथा हानजा एबा सेल्फ हेल्प ग्रुपफोरा सुदआव रां दाहारल' हरालासेनो फिसा फिसौ दिहुनथायनि खामानि मावनो थाखायबो प्रमद बर'आ दिनैनि आइजोफोरनि थुबुरमायाव खावलायदों। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां आरो बिसायख'थिनि खालारखौ फोसावनायनि सिगांनो आसामखौ गोजोन गैयै रायजो महरै फोसावबाय। बिसायख'थिनि सिगां आसामनि रायजो बेंगिरिया आसामखौ 6 दाननि थाखाय एबा गोजोन गैयै रायजो एबा ओनसोल महरै फोसावदों। बेजों लोगोसेनो फैगौ 6 दाननि थाखाय आसामाव रैखाथि बिफाननि जर'खा गोहोनि आयेन 1958 आर्म फर्सेस स्पेसियेल पावार एक्ट 1958 सुंद'यै AFSPA खौ जाबसिननानै होयो। रायजो बेंगिरि मावख'निफ्राय फोसावनाय प्रेस बिबुंसाराव बेखौ फोसावदों। AFSPA आ जादों उदखारि थिउरियाफोरनि गोहोम थानाय रायजो आरो ओनसोलाव रैखाथि बिफाननि गोहोखौ जर'खायै बानायना होनाय भारत सोरखारनि मोनसे आयेन। मख'नो गोनांदि रायजो बेंगिरि जगदीश मुखिया मैया मोनसे नटिस फोसावनानै आसामखौ गोजोन गैयै ओनसोल फोसावनायजों लोगोसे फैगौ 20 फेब्रुआरि खालारनिफ्राय 6 दाननि थाखाय आसामाव AFSPA जाबसिननानै होयो। नाथाय आसामखौ मा जाहोननि थाखाय गोजोन गैयै रायजो फोसावखो बेनि बागै मख'नाय जायाखै। अब्लाबो आसामनि खना खनला आयेन बेरेखा हाथियार बोखांगासिनो थानायनि थाखायनो रायजो बेंगिरिया आसामखौ गोजोन गैयै रायजो फोसावदों होननानै साननानै लादों। बेखौबो मख'नो नांगोनदि AFSPA खौ जाबसिननायनि उनाव एबा 20 फेब्रुआरि खालारनिफ्राय रैखाथि बिफाना आसामनि जायखिजाया ओनसोलावनो वारेन्ट गैयालासे अपारेसन खालामनो हागोन आरो सन्देह गोनां सुबुंखौ एरेस्ट खालामनो हागोन। क'क्राझार जिल्लायाव थानाय आफां आसामनि गंसे सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि सुंद'यै CIT खौ बुधबारखालि कर'ना भाइरासनि कन्टेनमेन्ट जन फोसावबाय। मैया क'क्राझार CIT नि 5 फरायसाफोरनि देहायाव कर'ना भाइरास पजिटिभ मोननायनि उनावनो क'क्राझार CIT खौ कन्टेनमेन्ट जन फोसावनाय जायो। रिपर्टनि बादिब्ला क'क्राझार CIT नि फरायसा सोनाब बंग रायजो कुचबिहारनि ज्योतिषमान राजकुमार, मेघालय शिलंनि आलेसेन्द्री साइमेली, शिबसागरनि मानस प्रीतम शइकिया, गुवाहाटीनि राहुल साहा,
सुरजित बसमोननि देहायाव मैया कर'ना पजिटिभ मोनदों। बबेखानि साबा फरायसाफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायनि उनावनो बिसोरखौ क'क्राझार सिभिल हस्पिटालाव एडमिट खालामनाय जायो। बेजों लोगोसेनो क'क्राझार जिल्ला खुंथाया CITखौ कन्टेनमेन्ट जन फोसावो। ओरैहाय आसामाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया बांसिननायखौ लानानै रायजोनाङै नंखाय बांसावनाय आरो गिख्रंनाय थासारिनि समावनो क'क्राझार CITनि साबा फरायसाफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय खौराङा ओनसोलाव बांसिन समखिखांहोदों। आसाम दावबायफैनाय मिरु नखर मन्त्रि अमित शाहया दिनै नगावनि पुराननि गुदामाव थानाय बुहुमनि जौसिन शिबलिंग महामृत्युंजय मन्दिराव फुजा होदों। नगावनि महामृत्युंजय मन्दिराव खुंनाय प्राण प्रतिष्ठा महोत्सवआव नखर मन्त्रि अमित शाहया दिनै बाहागो लादों आरो फुजा होदों। बे हाबाफारियाव अमित शाहजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, मिरु BJPनि लेङाइ आफादगिरि बैजयन्त जय पान्डा, आसामनि रायजोआरि BJPनि आफादगिरि रन्जित कुमार दासजों लोगोसे दोलोनि गोबांसा दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि महामृत्युंजय मन्दिरनि फुजा प्राण प्रतिष्ठा महोत्सवआव थांनाय 22 फेब्रुवारिनिफ्रायनो जागायदों आरो दिनै थुंगेसिगोन। मिथिनो हानाय बादिब्ला गाबोन 22 फेब्रुवारि खालि बुहुमनि जौसिन 126 फुट गोजौ शिबलिंग महामृत्युंजय मन्दिरखौ खुलिसिगोन। बे हाबाफारियावनो नखर मन्त्रि अमित शाहया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि सिगां समफोराव आसामखौ सोमावसारग्रा हाथियार आरो हिंसानि होननानै मिथियोमोन, नाथाय दा आसामखौ जौगाखांनाय दारिमिनारि थिसननाय, सोलोंथाय आरो दावबायनायनि थाखाय मिथिसै। बबेखानि आसामखौ दैबानानिफ्राय उदां, आयेन बेरेखा हाबसनफैनायफोरनिफ्राय उदां आरो हिंसा हिंसि गैयै खालामनो नांगोन। बेजों लोगोसेनो आसाम आरो सा सानजा ओनसोलखौ हादरनि गेजेरावनो देरसिन GDP सरजाबग्रा महरै सोरजिनांगोन होननानै मिरु नखर मन्त्रि अमित शाहया दिनै नगावआव बुंदों। आसामजों लोगोसे गुबुन दरब्रै रायजो आरो दरसे मिरुजों खुंजानाय रायजोनि बिधानसभा बिसायख'थिनि खालारखौ फैगौ 3 मार्च खालार खालि फोसावनो हागौ। दरबा रायजोनि बिसायख'थि खुंनायनि थाखाय हादरनि बिसायख'थि आय'गआ गोख्रों लाहार फाहार खालामगासिनो दङ। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिसायख'थिनि खालार फोसावनायनि बागै हादरनि बिसायख'थि आय'गआ फैगौ 2 मार्च खालि फिन सावराय मेल जथुमगोन। हादरनि इलेक्सन कमिसनार सुनिल अर'रानि दैदेननायाव बिसायख'थि आय'गआ बे मेलखौ जथुमगोन। बेनि अखानायैनो एबा 3 मार्च बुधबार खालि बिसायख'थिनि खालार फोसावनायनि आबुं आसा दङ। बबेखानि बे जथुमाव बिसायख'थि आय'गजों लोगोसे मिरु सोरखारनि रेभिनिउ सेक्रेटारि, सेन्ट्रेल बर्ड अफ डाइरेक्ट टेक्सनि आफादगिरि, सेन्ट्रेल बर्ड अफ इनडाइरेक्ट टेक्स एन्ड कास्टमारनि आफादगिरि आरो फाइनेन्सियेल इन्टेलिजेन्स इउनिटनि दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन। बिसायख'थि आय'गनि बानजायनायाव खुंनाय बे जथुमाव बिसायख'थिनि खालार फोसावनायनि उनाव राजखान्थि दोलो आरो दैदेनगिरिफोरा रां, जौ आरो गुबुन गुबुन मुवा बेसादफोरनि जोहै भटारफोरखौ गोसो मुजिहोनो नाजानायखौ होबथानायनि बागै सावरायगोन। सोरखारनि हेंथायै बुंग्रा, हेंथा खालामग्राफोरखौ दबथायनो थाखायसो आसामाव आर्म फर्सेस स्पेसियेल पावार एक्ट 1952 सुंद'यै AFSPA खौ जाबसिनदों आरो समसिमाखौ बारायनानै होदों। बे गोख्रों अजदखौ होदों आसामनि मेलेमजिबि आरो समाज सिबियारि डक्टर हिरेन गहाया। रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखिया आसामाव आरोबाव 6 दाननि थाखाय AFSPA जाबसिननायनि हेंथायै डक्टर हिरेन गहाया दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों दि सोरखारनि बेरेखा बुंथिग्रा एबा सोंखारिग्राफोरखौ दबथायनो थाखाय AFSPA नि समसिमाखौ बारायनानै होदों। बबेखानि बे आयेननि समसिमा बारायना होनायनि सायाव बिजिरसालिया गावनि बिजिरनाय होनांगौ होननानै डक्टर हिरेन गहाया खौरांगिरिनि मेलाव खावलायो। खौरां मेलाव राजेन गहाया सोरखारखौ थोंजोङै सोंखारिनानै बुङो दि गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ दिन्थिनानै सोरखारा रायजोफोरखौ लामा आन्दायहोनो नाजादों। बेजों लोगोसेनो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरा जाहाथे CAA आरो बेनि हेंथायै सोमावसारनायनि बागै बावलाङा आरो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव BJP दोलोनि भट होनो नाङा होननानै आसामनि रायजो राजाफोरखौ खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों उदाङै खावलायदों डक्टर हिरेन गहाया। मख'नो गोनांदि 16 कौटि रां खरसा खालामना 55,000 सुबुं बाहायनानै NRC थियारि खालामबाय। 1977 मायथाइनि सायाव दिथा खालामनानै सायख'ना लानाय जाबाय, नाथाय BJP सोरखारा CAA लाबोनानै NRC खौ ओंथि गैयै खालामनानै होबाय होननानै राजेन गहाया दाबि खालामदों। इन्डियान सुपार लिग सुंद'यै ISL आव मैया ओडिशा FC आरो मुम्बाइ सिटी FC बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन। मोनथिनाय बादिब्ला मैयानि गेलेनायाव ओडिशा FC आ मुम्बाइ सिटी FC खौ गल सोनो हादोंमोन, नाथाय मुम्बाइ सिटी FC आ ओडिशा FC खौ गल सोनो हानानै मैयानि गेलेनायाव देरहानो हादों। मोनथिनाय बादिब्ला मोन्नैबो हानजानि गेजेराव गोबांथार नारा-नाथा जुजिलायनाया जादोंमोन।
मख'नो गोनांदि इन्डियान सुपार लिग ISL आव दिनै जामशेदपुर FC आरो बेंगालुरु FC बे मोननै हानजानि गेजेराव गेलेनाया जागोन। मोनथिनाय बादिब्ला बै मोननै हानजानि गेलेनाया दाहाय मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन। बेजों लोगोसेनो बेखौबो मोनथिहोखाबावनाय जायो दि गाबोननि मोनाबिलि समाव नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो केरेला ब्लास्टार FC बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। भारतनि मुंदांखा स्टार बक्सिं गेलेगिरि विजेंदर सिंहआ फिन रिंआव ओंखारफिननो थाखाय साखाफारा जादों, जाय गेलेगिरिया अलिम्पिक मेडेलखौबो आवथायनो हाखांबाय। मोनथिनाय जायो दि कर'ना महामारिनि जाहोनावनो खमैबो 1 बोसोरसो समखौनो गेलेनायनिफ्राय गोजान जानांदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मख'नो गोनांदि स्टार बक्सिं गेलेगिरि विजेंदर सिंहआ फैगौ मार्च दाननिफ्रायनो गेलेनायाव फिन आगान होफिनसिगोन। फोरमायनाय बादिब्ला विजेंदर सिंहनि 13थि प्रफेशनेल आरो भारतआव 5थि बादायनाया फैगौ मार्च दाननिफ्रायनो जागायसिगोन। बेनि सिगां विजेंदरआ जयपुर, दिल्ली, मुम्बाइआव गासैबो रोखोमनि बादायनायाव देरहानो हाखांबाय होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। जाहोनाव थाबैनो बादायफिननो आरो गावनि रोंगौथिखौ बाहायनो थाखाय जोबोरैनो हांखुर जादों स्टार बक्सिं विजेंदर सिंहआ। बिनि बिदि हांखुर जानायखौ नुनानैनो गोबांसा नायगिरिफोराबो बिनि गेलेनायखौ नायनो थाखाय गोबांथार हांखुर जानायखौ फोरमायदों। थांनाय 2020 मायथाइनि फेब्रुवारि दानाव अर्ल अफ स्ट्रेटमर साइमन ब'ड'लेन्डआ सासे आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायखौ सिमान लाबाय, जाय दायनि थाखाय 10 दाननि जेल साजा फोसावनाय जाबाय। मोनथिनाय जायोदि ब्रिटेननि राजखुंग्रि एलिजाबेथनि सासे सोमोन्दो गोनां सुबुङा स्कटलेन्डआव थानाय गावनि बिमा-बिफानि न'आवनो सासे आइजोखौ जिनाहारि खालामदोंमोन। बे जिनाहारि खालामनायनि दायावनो जोबथेसालियाव 10 दाननि थाखाय साजा फोसावनाय जाबाय। मख'नो गोनांदि सासे आइजोआ उन्दुबाय थानाय समावनो आइजो उन्दुग्रा खथायाव 34 बोसोर बैसोनि लयनआ हाबहैदोंमोन आरो बे जाथाया जानो मोनदोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला लयनआ गावनि दायखौ सिमान लाबाय आरो बेनि उनावनो डुनजी शेरिफ कर्टआ बे गोख्रों साजाखौ होनाय जादों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।